तारमाने बे एकर्डा मोजां 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो मुख्यमंत्री डांगरियाটো लाठी লৈ পেলাই AK-47 লৈ পেলাই শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ নাযায় बे एकर्डआव सीमा बारायनायनि खोथा दं व्यक्तिगत सम्पत्ति नङा दिनै 5 बोसोरावनो 17 बोसोरनिख्रुइबो बांसिन इग' लानानै दङ जोंहा प्रमद हादों एकर्डा प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि बेलदाङासो मोनथिसिगोन आं हाग्रामा महिलारिया आं सरकाराव फैनाय लोगो लोगो बख'जोब जाहैबाय थांनाय प्रमद बर' सारनि सरकारनि समाव रन्जन दैमारिखौ कर्टनि राहाजोंनो बोरैनाखि बर'नो हानो दिनै बबेबा पार्टिनि मुङानो जोबस्रांलांनायनि लामायावसो दं बे एकर्डआव सीमा बारायनायनि खोथा दङ बे एकर्डआव 60टा समष्टि बारायनायनि खोथा दङ बे एकर्डआव बर' कसारी वेलफेयार काउन्सिल जितु गोदान जादों बेखौ पुर्नांग मर्यादा होनायनि खोथा दङ बे एकर्डआव डाइरेक्ट फाइनेन्स फान्डिं जानाय सेन्ट्रेलनिफ्राय बे खोथा दङनो बे एकर्डआव सीमा बारायनाय गामि सोसननायनि खोथा दङ होनना बुंदों जाय कन्टिगुवासआनो नङा दिनैसिम बिथांमोना मावनो हायाखै XYZ मा बुंदों दिपेन बर' हादे बेनि फारसे आङो फंनैसो रायजोजों नोंथांमोननोहाय मेसेज हरनांगौ दङ आरो दंबावो जोङो नायलांदोनि बिथाङा मा बुंदों तारमाने बे एकर्डा मोजां 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो जोङो दुखु मोनो बेफोरखौ राजनिति खालामनायनि टाइम गैया दायो दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं रावखौबो रायनो नागिराखै रावखौबो आसि थुनो नागिराखै जोङो खौसेथिनि बाथ्राबो जेब्ला बुंदों खौसेयै जुजियोब्ला दिनै जेरैबायदि एकर्ड डे BTCआव फालिदों रायजो राजा नोंथांमोना खोनाबाय बिथाङा मा बुंगासिनो दं आरोबाव ससे खोनाबावोबा नोंथांमोना बुजिनांबावगोन बिथाङा बुंबावदों जे दिनै बे एकर्डआ मोजां अब्ला बै 5 बोसोरावहाय माबोरै गाज्रि जादों खोनासंबोदों आं बुजायलांगासिनो दं आरो बे फालिनायनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकार भारत सरकारखौ खावलायोब्ला बे एकर्डआ प्रमद बर'नि गबिन्द बसुमतारीनि बा रन्जन दैमारिनि धीरेन बर'नि सावरायग्रानि एबसु NDB UPPOनि बै समनि मिनिस्टार बसुमतारी एकर्डनि सागानगिरि बा दानि आथिखाल सोरबा दिपेन बर' खनिन बसुमतारीनि व्यक्तिगत सम्पत्ति नङा एकर्ड मोनसेया जातीय दलिल एकर्ड मोनसे जातीय मोनसे माइल खुन्थिया बे एकर्डआव थानाय दफाखौ मावोब्ला हारि समाज इयुन जोलैया लाब जागोन साख्रि बाख्रि मोनगोन फरायनो मोनगोन जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय जों अधिकार मोनगोन आल्टिमेटलि बड'फानि आलादा रायजोनि थांखिसिम सहैनांगौनि थाखाय बे एकर्डआ 100% मावफुंजानांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखायनो आङो बयखौबो गोसोआव हमथानानै खौसेयै जुजिलांनो थाखाय खावलायबाय आरो गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आन्दोलन सावरायनाय एडभकेसि बिनि गेजेरजों जोंनि एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन गोजोन लाबोनायनि खामानिखौ जों मावबाय जोंनि दायित्वखौ जोङो फोजोबबाय किन्तु एकर्ड मावफुंनायनि दायित्वआ भारत सरकार आसाम सरकारनि एकर्डखौ टाइम बाउन्ड मावफुङाबा आन्दोलन जागोन सोमावसारगोन जों बेखौबो बुंदों दा खोथाया स्पष्ट जाफैबाय जे बे एकर्डआ मानो 5 बोसोरावहाय गाज्रिमोन आरो मानो मावफुंजायासै एकर्डआ प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि बेलदाङासो मोनथिसिगोन आङो मोनसे खोथाखौ हमदांना मोनदों बे एकर्डआ नोंथांमोना दिनै बे एकर्डआ मोजां गाज्रि ओरै थोरै एक्सप्लेनेसन होनायनि सिगां एकर्ड खालामनानै फैनाय समाव रायजो राजाफोरनो थन्न रोखा बेखौ स्पष्ट खालामना होनांगौमोन आरो भेलिड पइन्ट मोनसे आं मोनदों जे बे एकर्डआ सोरबा दिपेन बर' सोरबा प्रमद बर' सोरबा मिनिस्टार बा सोरबा UBPO बा बायदिसिना XYZ नि नङा बेयो व्यक्तिगत सम्पत्ति नङा दा पइन्टआ बेनो बे एकर्डखौ नोंथांमोना व्यक्तिगत सम्पत्ति बायदिसो बाहायदोंमोन नामा जायनि जाहोनाव दिनै जायनि थाखाय सान्ति सुक्ति पिस होननानै नोंथांमोना गोब्राबबाय थायो बै पिसखौहाय नोंथांमोना गायसननायनि खोथा जे होदों बुंदों जाखिनि रादाय होदोंमोन बेखौ मावफुंनो हायैया नोंथांमोननि फेलार आरो बे एकर्डनि फेलार
जिहेतु नोंथांमोना रायजो राजाफोरखौ मुङानो बेसेबांबा गिदिर होननानै रुजुबाय थानाया बे नोंथांमोननि फेलार मेगन मोसेबनानै सिगनेचार हरदों उदां अख्राङाव दिनै फैबाय जोंजों लोगोसे दंफायो खनसे नोंथांमोननि गिदिर भुलमोन नाथाय नोंथांमोना भुलखौ भुल होननानै सानना लाया सोरनिबा फारसे जाबसिननाय सोरनिबा फारसे नाथ्रोद हरनाय नैबेखौ नोंथांमोनाहाय खालामबाय थानायखौ नुदों जायनि जाहोनाव नोंथांमोना फार्स्ट बोसोरखौनो खुनुरुखुम बेनि उनाव रायजो राजाफोरनि जे फिडबेकखौ नायदो दिनै रिजाल्टखौ नायदो 5 बोसोराव नोंथांमोना बे एकर्डआ मोजां ना गाज्रिखौनो बुजिनायावनो बा बुजायहोनो नाजानायावनो सेस बेनो नोंथांमोननि बिगेस्ट फेलार नैबे व्यक्तिया मा बुंबावदों नायदो नोंथांमोना नोङो दाखालि हाग्रा महिलारिया आं सरकाराव फैनाय लोगो लोगो बख'गोन जाहैबाय बेबायदि बुंदों थांनाय प्रमद बर' सारनि सरकारनि समाव रन्जन दैमारिखौ कर्टनि राहाजोंनो बोरैनाखि बर'नो हानो रन्जन दैमारिनि फरियालनो बेसेबां थाखा नांगौ नोङो उकिलनि बेसेबां बेबस्था खालामनांगौ गिदिर गिदिर उकिलनि बे बेबस्थाखौ लादोंमोन खिन्थु दिनै हाग्रा महिलारिया सरकार फैबाय बियो दिनैसिम थाइसे थाखाबो हराखै सोरबा एडभकेटखौबो रायलायाखै जेबो खालामाखै बियो एकर्डखौ खालामनानै लाबोबाय ज'है बेनि उनावहाय आंसो खालामदों उमुगासो खालामदों जोंसो बाहागो मोननांगौ ओरै थोरै होननानै जे नोंथांमोना क्रेडिट लानो जुजिनायावनो बै कन्ट्रभार्सियेल डिबेट माखासेयाव नोंथांमोना समखौ नस्थ' खालामना लाबाय आरो जायनि फलाफलखौ जों दिनै नुगासिनो दं आरो 2020नि जे BTR एकर्ड दिनै मोजां ना गाज्रिनि जे बाथ्रा फोरमायगासिनो दं सासे लिडारा दिनै जाय सुक्तिखौ खालामदों जायनि थाखाय दिनै गभर्नमेन्टआ चेन्ज जानायनि उनावबो जे बेखौ मर्यादा होनानै मोनसे प्रग्राम लादों बेखौ मान होनानै बेखौ असनमान खालामनानै दिनै प्रमद बर' बिथाङा मानो नुजादिया सासे क्वालिटि भिजनारि दैदेनगिरिया दिनै बहा हाबसोनानै थाखो मानो बै प्रग्रामाव नुजानो हादिया दिनै बिथाङा मोनसे समाव बुङोमोन हाग्रामा महिलारि बिथाङा एसेम्ब्लियाव मानो हाबाखै बिथाङा एटलिस्ट 17 बोसोरनि एसेबाबो इग' थायो दिनै 5 बोसोरावनो 17 बोसोरनिख्रुइबो बांसिन इग' लानानै दङ जोंहा प्रमद हादों बेखौ मा एग्जाम्पोल होदों नोंथांमोना दिनैसिम दान खनथाम खनब्रै दान मोनब्रैसोल' जाबाय बेखिनियावनो दिनै प्रमद बर' बिथांनि इग'खौ नायदों आलासि महरै लेंहर जानायनि उनावबो बिथाङा दिनै जुदि बे एकर्डखौ थारैनो मान होदोंमोनब्ला गावनि जै मानो नुजाफैयाखै बाखि जों नुदों रोनगोरा बिथां लरेन्स इस्लारि सारमोन बायदि गोबां बिथांमोना फैनानै दिनै ज'है मोनसे इउनिटिखौ देखायदों मोजां हक गाज्रि हक एटलिस्ट प्रेजेन्ट जानानै बिथांमोना मेसेज हरदों मेसेज फोसावदों दिनै आलादाहै दिपेन बर'आसो हब्रा बबेबाथिंहाय थांनानै BTR एकर्डआ दिनै 60टा गामि सोसननायनि खोथा दं सिमा बारायनायनि खोथा दं डाइरेक्ट फाइनान्सियेल फान्डिंनि खोथा दं होननानै बुंसोलायदों पलिटिकेलि दिनै डिबेट खालामनो सानाखैनो अब्ला बे मुहूर्त समाव बिथाङा बबे एंगेलजों खारगासिनो दं ना दिनै बिथाङासो पलिटिकेल पार्टी बायदि जाखिनि खोथा बुंगासिनो दं गावनि दायित्वनिफ्राय आनज्रायनानै गावदि सासे फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बेखौ बावबाय नामा आरो बे व्यक्तिया जे बुंगासिनो दङ रन्जन दैमारि सारनि गनाय गैयि बाथ्राखौ लानानै दा दाया सोरनि फारसे जाबसिनदों नुदों दा नुगासिनो दङ 5 बोसोराव उदां अख्राङाव फैखाबाय गखाबाय एकर्ड जानाय लोगो लोगो ओरै थोरै जाबाय दिनै मा जादों बेफोरो जों नुदों ना गोबां एक्सफोराहाय आलाय सिलाय हालाय हाफाय जानानै दङ बिथांखौ बख'गोन 90% एकर्ड इमप्लिमेन्टेसन जाबायनो हम मिनिस्टार नखर मन्थ्रि बिथाङा बुंलांबायनो होननानै गोबां बुंसोलायदोंमोन
नाथाय दिनै बिथांमोननि महरा सोलायलांगासिनो दं लाजिनो रोङाखै दाबो लाजिनो रोंमाराखै बिथांमोननि बे गुन बे आखल आरो जि बे मा होनगोन बेखौ बे जि बिथांमोननि मोनसे सिन्थाधाराया जेब्लासिम चेन्ज जायाना UPPL पार्टिखौ जाय दैदेनदों गब्र' होगोन नोंथांमोना बे स्ट्रेटेजिजों खारबाय थायोबा गबगोन सम बारा गैला मुङानो थाया होननानै होनदोंमोनथ' दिनै बबेबा पार्टिनि मुङानो जोबस्रांलांनायनि लामायावसो दंसै नुबावगोन नैबे फैगौ MLA बिसायख'थियाव नुबावगोन स्पष्ट खोथाफोरा जागोन सबो नाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोना नैबेनि फारसे कमेन्ट बक्सआवहाय स' जोङो बेनि फारसे आरो फारियै सावरायलांबावगोन आरो माखासे आपडेट्स होनो गोनां दंबावो नैबेफोरनि फारसे जोङो डे टु डे आपडेट होलांबाय थासिगोन स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन